बे समनि जोबोर मोनसे गिलु बालु खौरां रासियानि विदेश मन्त्रि सार्गेय लेभारभ बिथांनि मोनसे जोबोर गिलु बालु बुहुमखौ सोमावग्लुंनाय मोनसे बिबुंथि बिथाङा दिनै माखासे मानि बाथ्रा बुंदों बै बाथ्राफोरखौ जुदि नोंथांमोना खोनायो थारैनो नोंथांमोना सोमोहाबनो हागौ गोमोहाबनो हागौ थारैनो बिथाङा मा बुंनो नाजादों आरो बिथाङा बे बुंनाय बाथ्राया थारैनो बेसेबां सैथोथि दं मा बेयो पलिटिक्स मा बेयो रासियानि सुबुंफोरखौ लानानै पलिटिक्स खालामदों ना रियेल रासियानि विदेश मन्त्रि सार्गेय लेभारभ बिथाङा मा बुंदों दिनै बेखौ आं नोंथांनो खिन्थानो लादों सोनाबनि हादरफोर आरो रासियानि गेजेराव टटेल वारआ मा लांखोआवनो माब्लाबानो जागायजेनबाय आरोबाव बिथाङा बुंदों सोनाबनि हादरफोरा रासियाखौ डमिनेट खालामनो थाखाय डेस्ट्रय खालामनो थाखाय फोजोबस्रांनो थाखाय 4 फान गोहो शक्ति बाहायबोबाय बा बाहायनो आखायाव लाबाय एबा मा लांखोआवनो बाहायबाय बिथांनि बुंनाय बे जाबाय बुहुमखौ सोमावग्लुंनाय सिगिग्लुंनाय बिथाङा बुंदों टटेल वार रासियाजों सोनाबनि हादरफोरा वेस्ट कान्ट्रिसफोरनि टटेल वारआ रासियाजों मा लांखोआवनो माब्लाबानो जागायजेनबाय बिथाङा बुंदों रासियाखौ फारसेथिंनिफ्राय सेंसननिफ्राय बेननिफ्राय प्रतिबन्धनिफ्राय हमनानै ससियेल मिडियानिफ्राय हमनानै निउज मिडिया बायदिसिना मिडियायाव प्रपेगेन्डा नंखाय खौरां फोसावनानै बदनाम खालामनायनिफ्राय हमनानै गासैबो बिथिंथिं रासियाजों दावहा खालामदों गासै रोखोमनि वारखौनो जागायबोबाय सोनाबनि हादरफोरा आरो बे जागायनाया दिनैनि बाथ्रा नङा मा लांखौनो माब्लाबानो बेबायदि जागायबाय बायदि बिथिङै जेरै साइबार वार जेरै बायदिसिना सेंसनाबो मोनसे रोखोमनि दावहा आरो दावहाखौथ' जादों इउक्रेननि आर्मिफोरजों दावहायाथ' जादों नाथाय बेनि हाथियारा फैदों सोनाबनि हादरफोरनिफ्राय बे बाथ्रायाबो सैथो जानांगौ बिथाङा बेनि थाखायनो टटेल वार सोदोबखौ बाहायदों नाथाय आर्मिनि रावाव टटेल वारनि ओंथिया जाबाय मोननै हादरनि गेजेराव बा गुबुन गुबुन हादरफोरनि आर्मिनि गेजेराव थोंजोङै दावहा नांलायनाय बेखौसो बुजायो नाथाय सार्गेय लेभारभ बिथाङा मानो बिदि बुंदों मिथिया आरो बेजों लोगोसे माखासे पलिटिकेल सेन्टेन्सबो बुंदों सार्गेय लेभारभ बिथाङा बबेखानि बिथांनि मोनफ्रोम सेन्टेन्सआनो पलिटिकेल बादिसो आं नांदों बिथाङा बुंबावदों बे दावहायाव बे टटेल वार सोनाबनि हादरफ्रा जि टटेल वार खालामबाय बे दावहायाव रासियानि सुबुंफोरा रासियानि सरकारजों लोगोसे आरो गोहोगोरा बेबायदि राजखान्थियारि हानजाफोरा बा राजखान्थियारि शक्तिफोरा गासैबो रासियान सरकारजों बेबायदि बुंदों माने पाब्लिकखौ इनक्लुड खालामनानै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों रासियानि विदेश मन्त्रि सार्गेय लेभारभ बिथाङा आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों रास'फबिया सोनाबनि हादरफोरा मोनसे बेरामजों ग्रसित मोनसे बेरामाव भुगिदों बे बेरामा जाहैबाय रास'फबिया बेवहाय रास'फबियाखौ नोंथांमोना मा सानदों रास' मिन्स रासिया फबिया मिन्स गिनाय रासिया फबिया डेट मिन्स रासियानि फारसे मोनसे गिनाय सोमजिखांदों बेनिखायनो रासियानि हेंथायै टटेल वार फोसावदों सोनाबनि हादरफोरा बेबायदि बिथा बुंनो नागिरदों माने सोनाबनि हादर होनबा नोंथांमोना इउर'पियान कान्ट्रिस आरो आमेरिकान कान्ट्रिसफोरखौ बुजिनानै ला बेवहाय आफ्रिकान कान्ट्रिसआ फैया आरो एसियान कान्ट्रिसफोरा बेनि हिसाबाव फैया जेनेरेलि सोनाबनि हादर होनबा आमेरिकान कान्ट्रिस आमेरिका हादरमानि सिङाव थानाय हादरफोर आरो लोगोसे इउर'पनि सिङाव थानाय हादरफोर बै हादरफोरनियाव मोनसे गिनाय दङनो मोनसे बेराम दङनो रास'फबिया रासिया फबिया एबा रासियाखौ गिनाय जेरै एक्वाफबिया वाटारफबिया आरो बिथा बुंबावदों माखासे मेडियाफोराव नंखाय उराबातरि प्रपेगेन्डा फोसावनानै रासियाखौ जोबोर बदनाम खालामनो थाखाय नाजादों आरो बेबायदियैनो माखासे बाथ्रा बुंदों रासियानि विदेश मन्त्रि सार्गेय लेभारभ बिथाङा दा नोंथांमोना बुंदो बिथाङा मानो बेबायदि बुंदों जों नुनो मोनदों बे दावहायाव सोनाबनि हादरफोरनि आर्मिफोरा बाहागो लायाखै नंगौ बिथांमोना हाथियार साप्लाय होदों नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे बे टटेल वार बेवहाय आर्मिजों आर्मि जेबो दावहा जायाखै स' बुंनो थाङोब्ला बेयो टटेल वार नङा बेथ' सार्गेय लेभारभ बिथांनि मोनसे प्रपेगेन्डा वार बायदिसो आं नांबाय आरो आं ओरैबायदि सानो बेयो मोनसे रोखोमनि पलिटिक्स गावसोरनि हादरनि सुबुंफोरखौ माने गावसोरनि माने सापर्टआव लाबोनो थाखाय सरकारनि सापर्टआव लाखिनो थाखाय बेबायदि बाथ्रा बुंनानै अब्लासो पाब्लिकफोरा गिनानै सरकारखौ मदद होनो गोनां बा सरकारजों सापर्ट थानो गोनां बाध्य जागोन बेबायदि मोनसे राजखान्थिसो बायदि आं मोनदों नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर जिहेतु बेवहाय जेबो टटेल वार जायाखै गुबुन सोनाबनि हादरफोरनि नेट' कान्ट्रिस इउर'पियान इउनियन कान्ट्रिस बा आमेरिकान कानाडा बेबायदि गुबुन गुबुन हादरनि आर्मिफोराथ' बेवहाय गैया मा सार्गेय लेभारभ बिथाङा मोनसे पलिटिकेल प्रपेगेन्डा बा पलिटिकेल गेम गेलेदों गावसोरनि सुबुंफोरखौ गावसोरनि फारसे सापर्टखौ लाखिनो थाखाय नोंथांमोना मा सानो
कमेन्टआव लिर फ्रेन्ड्स नोंथांमोना माखासे ताइवान चाइनानि निउस लाबोनो होदों नाथाय आं भिडिअखौ बानायखादोंमोन नाथाय दिनै सानसेया स्कुलाव जोबोर बेस्थ' थानायखाय जाय भिडिअखौ आं फुङावनो बानायदोंमोन नाथाय बै भिडिअखौ होस्लाबनो हादिया जोबोर गोबां सम बारलांनायखाय माने फुंनि भिडिअखौ बेलासे होबा बोरैबा बेनिखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ होनाय जायासै नाथाय नोंथांमोना निश्चय गोसोयै था जे नोंथांमोना फिउचाराव माने जोबोर गाबोन सबनाया दायोबो जानो हागौ इउक्रेन रासियानिल' नङा बेबायदिनो गुबुन गुबुन हादरनि माखासे बेबायदि निउसखौ आं थारैनो नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो दं थारैनो डिउटियाव थांनायनि उनाव बेफोरखौ साननो सम गैया मबाइल दांनोबो सम गैया आरो न'आव सफैनायनि उनावबो आरोबाव बेस्थ' गासैबो रोखोमनि बेस्थ' गासै बेस्थ'खौ नोंथांमोननो खिन्थाबा बेयो ओंथि गैयि बाथ्रा जागोन बेनिखायनो आं नोंथांमोननो खिन्थालिया स' नोंथांमोना थारैनो ताइवान चाइनानिबो निउस मोनगोन बेबायदिनो गुबुन गुबुन हादरनिबो निउस मोनगोन सोरबा गेदेमा सुबुंनिबो निउस मोननो हागौ माब्लाबा स' बायदिसिना निउसखौथ' नोंथांमोना लासै लासै मोननो थांगासिनो दं आंनि चेनेलाव नोंथांमोना मात्र धैर्य हम खुलुमबाय।